मानाव गेदेर प्रमोद बर' सार आरो लोगोसे मानाव गेदेर हाग्रामा सारनि आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर दिनैनि दिनाव बिथांमोननि गोबां दिनै ससियेल मिडियायाव दावराव दावसि जानाय नुगासिनो नङा होनबा नोंथांमोना दिनैनि दिनाव मानि थाखाय दावराव दावसि जागासिनो नङा होनबा नोंथांमोना बयबो बुजिखायो दा मेन बाथ्रा जाहैबाय लोगोफोर हाग्रामा सारनि सरकारजों लोगोसे प्रमोद बर' सारनि दैदेननाय सरकारजों माने बहुत डिफरेन्स नङा होनबा दा बेजों मेन उद्देस्यआ दा फरेस्टनि साख्रि बा जिखि जाया मास्टरनि साख्रिफोर नङा होनबा टिचारफोरनि साख्रि ओमफ्राय फरेस्टफोरनि साख्रि होनाय बेफोरखौ लानानै माने दा गोबां दावराव दावसि जागासिनो नङा होनबा सोरबानो माने इन्टारभिउ लाजासिनो माने साख्रि होनाय माबा होनाय बेफोरबायदि सोरबा फैसा लानानै साख्रि होनाय बेफोरनि सायाव दावराव दावसि जादों बेराफारसेथिं ओमफ्राय हानि जिहेतु राइट बा लेन्ड पाट्टा होनाय बेफोरबो गोबां दावराव दावसि जागासिनो माने ओमफ्राय दा मा खालामगोन दा नै जोंहा बिटिसि सरकार नङा होनबा जोङो प्रमोद बर' मानाव गेदेरा दाख्लै प्रेस मिटआव बुंनाय जादों दासान्दि नङा होनबा ओमफ्राय बाजेटनि सायावबो दा जिहेतु हाग्रामा सारा बुंदों नोंथांमोना नुखाबाय जिहेतु बिटिआरआव एरिया बारायबाय मानसि बांबाय नङा होनबा दा बाजेट बारायनाय नांगौमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नङा होनबा जिहेतु एरिया बारायनानै दा बिथांमोननियाव जिहेतु मोननांगौ जिखिनि बाजेट दं नङा होनबा बेयो माने दा थोस्लाबा जादों दा बेनि थाखायनो दिनै मानाव गेदेर हाग्रामा सारा बुंदों दा बेफोरबायदि तर्क तर्कि जागासिनो माने हाग्रामा सारजों आरो प्रमोद बर' सारजों बाजेटखौ लानानै बाजेट बारायनांगौमोन बिटिआर सुक्तियाव बेफोरबायदि ओमफ्राय बेराफारसेथिं प्रमोद बर' सारा गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुखाबाय होनबा दा आं बेखौनो खावलायो आरोना जिहेतु मोनसे गोजोन गोरोबथा जानानै ओमफ्राय दा बेवहाय जिखिनि दफाफोर दं बेफोरखौ मोजाङै मावफुंलांथों नङा होनबा आरो लोगोसे बाजेट जुदि खम जादोंब्ला मोनसे सरकारखौ खावलायनानै सरकारखौ नारसिननांगौ जों नङा होनबा जुदि जिखिनि जोंनि बिटिसिआव बाजेट फैयोमोन आगोलनि दिनाव दा मानसि बांनायजों एरिया बारायनायजों नङा होनबा खम बाजेट जादोंब्ला फैसा थाखाफोर नङा होनबा डेभेलप खालामनायाव एसे माबा जादों नङा होनबा जेनेबा बाजेटआ जुदि खम जामारदोंब्ला नङा होनबा मोनसे डेभेलप खालामनो मोनसे जुदि फैसा थाखानि माने गोनांथि जादोंब्ला नङा होनबा जों सरकारखौ नारसिननांगोन नङा होनबा दाबि खालामनांगोन बा मोनसे मिटिंफोर खुंनानै रायज्लायनांगोन होनबासो समाधान जागोन नङा होनबा दा बेनो नङा होनबा जोङो बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जुदि खामानि मावनो नांगौब्ला नङा होनबा जोङो डेभेलप खालामनांगौब्ला जों बाजेटखौ बारायनांगोन सरकारखौ नारसिननांगोन नङा होनबा बिदिबा जानाय नङा ओंखायनो जिहेतु दानि जोंहा हाग्रामा मानाव गेदेर सारा जिहेतु बिथांमोनाबो नारसिननांगोन ओमफ्राय लोगोसे जोंनि जिखिनि दैदेनगिरि दं बिथांमोनाबो नारसिननांगोन नङा होनबा बयबो ज' जानानै ओमफ्राय जिखि जाया दासिम बिटिआर सुक्तियाव जिखिनि दफाफोर दं बेफोरो मावफुंजायैफोरा जेसेबांखिनि दं बयबो जों ज' जानानै खामानि मावनांगोन नङा होनबा नङाबा बिदिनो थालांबाय थागोन ओमफ्राय बारा गोबाव खालामला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै थेंक इउ स' माच